सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 42थि जखनथाइ लोगोसे आगु सनाथि मायथाइ फोरबो फालिथाइ दिनै नैथि सान। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 42थि थान्दै जखनथाइ लोगोसे आगु सनाथि मायथाइ फोरबो फालिथाइया दिनै नैथि सानाव आगान होबाय। दिनैनि बे नैथि सान हाबाफारिनिनो गिबि हाबाफारि बादियै आफादनि गाहाय फिरफिलाखौ बिरहोयो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि राजेश बसुमतारी बिथाङा लोगोसे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन दखरा आफादनि आफादगिरि गाहाय नेहादारि बिथांमोनहाबो एबसुनि माहारियारि फिरफिलाखौ बिरहोयो। नैथि हाबाफारि बादियै मुंख्लंफोरनि बिबार बावजेनो सनितपुर जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि जित सरगयारि बिथाङा। बे जखनथाइनि गेजेरजों गोबां थांखि दैखांना लानाय जायो। गुबैयै बिटिआर गोरोबथानि 3.1 दफा बादियै सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लाखौ थाबैनो बिटिआरआव सोसननांगौनि थाखाय मिरु एबसुनि थान्दै मेलाव दैथायहरनो आरो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बादियै जिल्लानि सिङाव साइकेल सालायनाय हाबाफारि लानायजों लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारिबो सोलोंथाइनि बिथिङाव लानाय जागोन होनना सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बिथाङा फोरमायो। सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायदों दानिया फै मिथिना लानि। गिबियावनो 42थि थान्दै जखनथाइ आरो आगु सनाथि मायथाइ फोरबो फालिथाइ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनि बे हाबाफारिनि गेजेरजों आङो दिनै गोथार फिरफिलाखौ फुंबिलि समाव बिरहोनाय जाबाय। दा बेनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो नागिरदों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' आफादा जोनोमनि उनाव दिनै 50 बोसोराव आगान सुरफैबाय। दा बिनि थाखायनो जों बेखौ आगु सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय जादों आरो फैबाय थानाय नैबे 2022 मायथाइनि जोबथा दान थामहिनबा डिसेम्बर दानाव 50 बोसोर आबुं जागोन। दा बे समाव जों गल्डेन जुबिलि सेलेब्रेसन थामहिनबा सनाथि मायथाइ फोरबोखौ जों फालिगोन। दा बेनिखायनो आङो खावलायनो नागिरदों दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' आफादा मोनसे सनाथि मायथाइ फोरबो फालिनो हानाय जि समसिम फैबाय। दा बेवहाय रायजो राजा आइ आफा बयनिबो थुलुंगा आरो जोथोन लानायनि गेजेरजों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' आफादा बिसोर आवगायना फैनो हादों। दा बेनिखायनो आङो दिनैनि बे फोरबोनि गेजेरजों आङो साफ्रोम सनितपुर जिल्लानि बर' रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ आं साबायखर बावहरो। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसाया 49 बोसोर बैसोआव आगान होबाय। दा बे 49 बोसोर बैसोनि गेजेराव नोंथांमोननि जि खामानि मावनाय बेयो बेसेबांसो जाफुंसार जाबोदों होनना नोंथांमोन? दा सनितपुर जिल्ला दुलाराय बर' आफादा दिनै 44 थान्दै जखननाय जाबाय आरो बैसो हिसाबै नायोब्ला 50 बोसोराव बेयो आगान होजेनबाय। दा बेवहाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिना बुंनो थाङोब्ला जोबोद जेंना जेंसिनि गेजेरजों बारबोनो गोनां जादों। दा बेवहाय सनितपुर जिल्ला हिसाबै बुंनो थाङोब्ला गोबां जेंना दङ। दा बै जेंना जेंसिफोरखौ मोनसे दिनाव मोनसे दिनै मावबोनायनि उनाव आथिखालाव नैबे अबस्थासिम फैदों। दा बेवहाय जाफुंसारनाय एबा जाफुंसारै दा बेखौ बुंनो थाङोब्ला जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद गैयामोनब्ला सनितपुर जिल्लानि आइ आफा बर' रायजो राजानि जि साननाय हनाय मावनाय दांनाय जेंना जेंसि जि सुस्रांनाय लामा बियो जोबनाय नङामोन होननानै जोङो साननो हायो। दा बेनिखायनो आङो बुंदों दिनै जाफुंसारनाय एबा जाफुंसारैखौ बुङोब्ला जों जाफुंसारदों आरो लोगोसे आरो मावबावनांगौ गोबां दङ। थांनाय 2020 मायथाइनि 7 जानुवारियाव जि दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि मोनब्रै हानजा आरो इउबिपिअ बिथांमोननि सागानजों आसाम सरकार आरो भारत सरकार जि बिटिआर गोरोबथा जाबाय। दा बिटिआर गोरोबथानि 3.1 बायदियै कमिसन दानानै बिटिआरनि साखाथियाव थानाय थामहिनबा बिटिआरनि खोलाहाबो आरो सानजाहाबो बेयाव गामि सोसननायनि खोथा दङमोन। नाथाय 2 बोसोर बारलांबाय। दा बे 2 बोसोर बारलांनायनि थाखाय दिनै जोङो नैबे हराव थान्दै मेलाव जोङो गुवारै सावरायदों। गुवारै सावरायनायनि गेजेरजों 3.1 बायदियै बिटिआर गोरोबथानि बायदि जि दफा बायदि जों हाबनो गोनां बे हाबनो गोनां हाबाफारिखौ मिरु दुलाराय बर' आफादनि थान्दै मेलाव जों गोख्रोङै बेखौनो थांखि दैखांनो नागिरदों। जेरैखि जायाबो गुसुं समनि गेजेराव बिटिआर गोरोबथानि 3.1 दफा बायदि सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्ला आरो बिटिआरनि बायजो खोलाहा थानाय जि बर' गामिखौ सोसननांगौ दङ बे सोसननांगौ खामानिखौ मावफुंनांगौ होननानै जों मिरुनि थान्दै मेलाव जों दैखांनो थाखाय थांखि लानाय जादों। आं बेखौ बुंनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे जोङो गोबां थांखि लाबावदों। नैबे थान्दै मेलाव जोङो दुलाराय बर' आफादा जि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिनि थाखाय जि खामानि मावनांगौ दङ बे मावनांगौ बायदियै
मावनांगौ बायदि जोंहा गोबां एजेन्डा दङ बै एजेन्डाफोरखौ मावफुंनो थाखाय नैबे थान्दै मेल जोबनायनि उनाव थामहिनबा कनफारेन्स जोबनायनि उनाव जि साइकेल रेलि खालामनाय बे हाबाफारिखौ जों लानो नागिरदों आरो लोगोसे जोंहा सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिशन 200 थामहिनबा बर' बिजोंनि फरायसालिफोरनि गेजेराव सा 200 उथ्रिहोनायनि जोंहा थांखि दङ बेयो दासिमबो साक्सेस जायाखै 176 बिजों सहैबाय 200सिम दासिमबो सहैनो हायाखै दा बे जोंहा आद्रा जानानै दङ आरो बेजों लोगोसे बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज थामहिनबा बड'फा गोजोनथाय सोलायनाय जि मावथांखि दा बे मावथांखि बायदियै जोंहा गामि गामि ओनसोलजों हाबनानै जोंहा गोबां मेल मिटिं खालामनायनि गेजेरजों गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय गोबां हाबाफारि दङ बै हाबाफारिफोरखौ जोङो नैबे फैबाय थानाय समाव जों फारि लान्थ्रियै मावलांनो थाखाय जों थांखि लादों जोंनि नैबे 22 आरो 27 जि साननैनि हाबाफारि मैया 26 फेब्रुवारिमोन दा 26 फेब्रुवारियाव जि हाबाफारि दङमोन फुंबिलि समाव माने गुबुन गुबुन बेखेवनाय हाबाफारि बे जोबनायनि उनाव मैया थुनलाइयारि गेलेमु बादायनाय हारिमु बादायनाय बे जाजोब्बाय थान्दै मेलाबो जानानै थांबाय आरो मोनसे जोंहा हाबाफारि दंमोन मोनसे गोनां हाबाफारि बर'फोरनि गेजेराव जिहेतु बर' माहारिया अमा फिसियो दा बेखौ गोनोखोआरि आदबजों बोरैहाय अमा फिसिनांगौ बिनि मोनसे ट्रेनिं दङमोन मनज कुमार बसुमतारी जायखौ जों पिगमेन होनना बुङो बिथाङा मैया बाहागो लाफैदोंमोन मैयानि हाबाफारिया जोबलांबाय दिनै फुंबिलि समाव गोथार आर'जजों जागायजेननानै दिनै फिरफिला बिर होबाय आरो मुंख्लं खाम्फाजों बिबार बावबाय बिनि उनाव जोंहा हारिमु दिन्थिफुंनाय दङ गुबुन गुबुन हारिफोरनि साखाथियाव थानाय बिथांमोननि साखाथियाव थानाय गुबुन गुबुन हारिफोरनि हारिमु दिन्थिफुंनाय बे हाबाफारि दङ आरो बिनि उनाव आगु सनाथि मायथाइ फोरबो बेखेवनाय हाबाफारि दङ दा बिनि जर'खा हिसाबै जोंहा बाहागो लाफैगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंग्रा सरगियारि बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बेवहाय जों सनितपुरनि आगुनि जि दैदेनगिरि बिथांमोना आथिखालाव थांनानै दङ सोरबा आफादगिरि जालांनाय सोरबा गाहाय नेहाथारि जालांनाय आरो सोरबा गुबुन गुबुन बिबानाव बिथांमोना दिनैसिम थांनानै दङ बिबान मावबोनानै दा बिथांमोना खमैबो सा 60सो बिथांमोनखौ जों लेंहरदों आरो माखासेखौ जोङो लेंहरस्लाबनो हायाखै दा बिथांमोनखौ जोङो नैबे आगु सनाथि मायथाइ फोरबोआव आगु दैदेनगिरि हिसाबै बिथांमोनखौ जों बरायनाय हाबाफारि लादों आरो बिनि उनाव सानजौफुनि 12 रिंगायाव गेवलां मेल दङ गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै दुलाराय बर' आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लाफैगोन जर'खा आलासि महरै बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैगोन बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैनायनि खोथा हरदों आरो अशक सेंगाल जि आसामनि मन्थ्रि बिथाङाबो बाहागो लाफैनायनि खोथा बुंदों आरो बिटिआरनि माखासे EM बिथांमोन जेरै निलज स्वर्गियारि दावबायसा बसुमतारी बिथांमोनाबो फैनायनि खोथा होदों आरो जोंनि सनितपुरनि एडिसि मानगोनां थरायना दतिबा बरा बिथाङा जायनि हा हुनि जेंनानि सायाव खामानि मावबाय थादों बिथाङाबो फैनायनि खोथा होदों दा आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन जोंनि साखाथियाव थानाय गुबुन गुबुन हारिफोरनि फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौबो जोङो लिंनाय जादों बिथांमोना फैजोबगोन आं आसा खालामदों बे गेवलां मेला मोनसे जाफुंसार महर मोनगोन गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जानबुं नम्बरा जाबाय 8011748256 जानबुं नं 8011748256